आलुजों होफाखाना होबाय बानलु गोरानखौ लोगोफोर देनानै होनांगौ गेसबो जाया उदैबा आलुआ देन्थायाबो खामानि होयो जोंनि देहायाव बेखायनो बानलु गोरानखौ गोरानै देनानै दोनबाबो देन्थाया एसे देनांगौ आंनि फर्मुला बियो पानी डाल दिया फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय आलुजों अमाजों स्राय स्राय संनाय गोदो उन्दैयाव जों बिदि मानसि बुरजायाव आलुजों अमाजों स्राय स्राय संनाय जानानै देरबोनायहाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ गोसोखांनानै संदां बेसेथो फाजा जानो भुटाननि दुन्दिया होगुलायनाय बिराद गोथाव जाखाबाय टेस्ट खालामखांखाबाय आङो गोदोनिखौ गोसोखांनानै संदाहाय लोगोफोर नै सनाफोर मादैया जानोसैलाय ओंखाम जानायनि लाहार फाहार ओमफ्राय जि हाखु दाखु सानजौथारबाय नै अमा बेदर आलु लोगोफोर आलु अमा बेदर गिदिर गिदिर नै आरे गुदुंथार सामब्रामबो लादों एसे बानलु लाबाय ओमफ्राय ना बाथोन लाबाय बे दाउ गनाया मानो रदबावखो जेरावबो जाखो ना माखो ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ ओमफ्राय मादैया भिडिअ बानायबाबो बाहेरा खोथा रायलायफ्लांबाय थायोहाय माथो मावनो बेदरनिफ्राय सुरु जानाया लेबु नांदों गोथावथार गोखैफोरजों यामी आं बिदि अमाजों आलुजों सें संनायखौ बिराद गोथाव मोनो ना गोरान बाथोन देदों एसे गुदुं माबार जाथारसै आंनि ओंख्रि बिदिलाय खामा दस्राबो लानानै फै एसेल' मोजां दा बादायाव थैनायाव अमा बेदर संनाय मोदोमबाबोथ' पुसिथारगोन खोमा मानो गोथाव मोनथाय अमा बेदरखौ दस्रा बुस्थुखौ लुगैयाबाबो अमा सानसे मोनजायाबानो बिराद गोबाव मोनजायो बायदि मोनलायो एसेल' लाबो जहल गोदो उन्दैयाव संनानै जानायखौ गोसोखांनानै संदां मानसि बुरजाथारमोन ना जोंहा ओमफ्राय बिदिनो आलुजों जहल संसै जि गोथाव मोनसै दिनैबो बेखौ गोसोखांनानै संनानै जानाय नालाय गोथाव मोनजादों दुन्दिया होनायजों गोथाव जादों
kadang malah bisa tri bisa no biasanya kangen bay rồi tươi hơn là sáng không bạn bisa dia wajar ne bidi pula जा सो गोदोनि ससे नालाय माखौबा माखौबा लुबैना संनानै जाया गरम जाथारबाय हा इमान गरम आलुआ गोथावहाय मोनदो जोंहा न'नि आलुआ जोब्बायहाय बायनानैसो जाबायनो खोलाहा साहा सोनाबहा लायदा ओरैबायदि इन्टारेस्ट ना गरनै सोबाय जा बड'लेण्ड एफसिया गरनै Có
Ini